खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। ट्रेक्टरनि जाब्रथायाव सासे बर' सुबुंनि जोखोम सामलायनो हायैनि जाहोनाव ट्रेक्टरा हाखराव बेलथायहैदों, जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। ट्रेक्टर सालायग्रा प्रनब बसुमतारी बिथाङा बाक्सा सालबारि आवहातायाव जादों। बे जाब्रथाया ट्रेक्टरखौ सामलायनो हायैनि जाहोनाव ट्रेक्टरा हाखराव गोग्लैहैदों, जायजों ट्रेक्टर सालायग्रा प्रनब बसुमतारीया जोखोम जानो गोनां जादों। उनाव बिथांखौ रैखा खालामनानै फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननो गोनां जादों। चिरांनि बिजनियाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। गावनि फिसायानो बिसिखौ दानथारबाय खास्रि बिस्रि। बुथारखांनायनि उनाव बिसिनि खर' आरो सिखाखौ जलंगायाव सोनानै पुलिस थानायाव फैनानै गावखौनो गथायफैदों दुथां सुबुङा। बुथारग्रा फिसायनि मुङा ब्रिटिश हाजं आरो बुथारजानाय बिसिनि मुङा 50 बोसोर बैसोनि बेजन्ती हाजं। चिरांनि बिजनि साबुलामगुरियाव जादों बे गिख्रंथाव आरो मुगैथाव जाथाया। फिसाय ब्रिटिश हाजंआ गावनि 50 बोसोर बैसोनि बिसिनि गोदोनाखौ हास'नानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव बिसिनि खर' आरो सिखाखौ जलंगायाव सोनानै बलामगुरि पुलिस थानायाव फैनानै गावखौनो गथायफैदों। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो बलामगुरि पुलिस थानानि पुलिस बिबानगिरिफ्रा जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो संदाननाय हाबाखौ मावदों। मा जाहोननि थाखाय फिसाया बिसिखौ बुथारदों बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मिथिनाय बायदिब्ला बिथांमोननिया 2 फिसाजोफोर दंमोन। 2बो फिसाजोआ हाबा जाखाबायमोन। हाबा जाखांनायनि उनाव बिसि आरो फिसाय 2जोंनो न'आव थायोमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबायदि जाथाया जानो मोनखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। UN एकाडेमि रुनिकाटानि बानजायनायाव रंजालि बैसागु लांदां मोसानाय बादायलायनाय खुंनो आखायाव लादों। अक्ट'आ 25 एप्रिल रुनिकाटा गेलेग्रा फोथाराव खुंनाय जागोन। सेथि बान्था महरै 51,000 रां होनाय जागोन। नैथि बान्था महरै 25,000 रां होनाय जागोन। थामथि बान्था महरै 15,000 रां होनाय जागोन आरो ब्रैथि बान्था महरै 10,000 रां बान्था होनाय जागोन। बादायारिफोरनि हानजाया खमैबो 30 जानो नांगोन आरो बर'नि दामजु गाननाय जोमनाय आरो खननानै मोसानो नांगोन। मख'नो गोनांदि आसामनि गासैबो बर'फोरानो रंजालि बैसागुखौ जायगा जायगा गाजा गोमजा फालिदों। सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय गासैबो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों। गरेस्वरनि बिरगोस्रि हारिमु आफादनि बानजायनायावबो खुंगा 24थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। सेंग्रा सिख्लाफोरा हायलालाय हुइलालाय मोसानानै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। चिरां जिल्ला बिजनियावबो थांगाबारि इयुथ क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। मैयानि सानाव दुरुं बोनाय गेलेनाय, हांसो हमनाय गेलेनाय आरो बायदि बायदि गेलेनायनि गेजेरजों रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बेनि अनगायैबो बिजनियावबो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 16थि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायावनो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे आइफवालि बैसागु खुंफुं आफादाबो जथायै आइफवालि बड'सा क्लाब गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बायदि बायदि गेलेनायनि गेजेरजों रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। तामुलपुर सेसापानि पलासगुरियावबो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बेबायदिनो जायगा जायगा रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। BPFनि गेदेर खहा भेरगाव ब्लक BPFनि आफादगिरि नेरसोन बर'आ दोलो एंगारबाय। दोलो एंगारनायनि आर'जलाइखौ गथायबाय बिथाङा। भेरगाव ब्लक BPFनि आफादगिरिनि बिबान एंगारनायजों लोगोसे प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो रिजाइन होबाय बिथाङा। बिबान एंगारनायनि लाइजामखौ बिथाङा हाग्रामा महिलारिनिसिम दैथायहरदों। गोलाव सम 17 बोसोर BPF दोलाव बिबान होनानै रायजो राजाखौ सिबिनो खाबु होनायनि थाखाय साबायखर बावदों आरो BPF दोलोआ जाहाथे रायजो राजानि खामानि मावलांबाय थानो हायो बेनि थाखायबो लाइजामनि गेजेरजों आर'ज गाबदों बिथाङा। मख'नो गोनांदि भेरगाव ब्लक BPFनि आफादगिरि नेरसोन बर'आ मोनसे खौरांगिरि मेल हांख्रायनानै बुंथिदोंमोन दि BPFआवनो गोलाव बोसोरनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो BPFआव थानानैनो खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंथिदोंमोन। मख'नो गोनांदि खाम्फा बरगयारि बिथाङा BPF दोलो एंगारनानै UPPL दोलोआव हाबहैनायनि उनावनो नेरसोन बर'आबो BPF दोलोखौ एंगारनानै
UPPL दोलाव हाबनो हागौ होननानै खौराङाव गोसारदोंमोन। बेखौ लानानै नेरसोन बर'आ खौरांगिरि मेल हांख्रायनानै खेंफोरथिबो होदोंमोन दि बिथाङा BPF दोलाव गोलाव समनिफ्राय खामानि मावबोदों आरो BPFआव थानानैनो खामानिखौ मावलांगोन होननानै खेंफोरथि होदोंमोन। नाथाय बिथांनि बेबायदि खेंफोरथि होनायनि माखासे साननि उनावनो बिथाङा BPF दोलो एंगारनायनि आर'जलाइखौ गथायबाय हाग्रामा महिलारिनिसिम। जम्मु एन्ड काश्मीराव हरखाब गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिगानाय। गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना जानायजों लोगोसे हाजोनि हाया गिसिगादों। बेनि अनगायैबो गोबां बारहुंखा बारदों, जायजों गारि मटरफोरा बुखारलांजानो गोनां जादों आरो दैबाना आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव न' बांफोराबो बायनो गोनां जादों। ओजोंहाय हा गिसिगानायजों गोबां न' बां लामा सामाफ्रानो हाजों फबसिनजानोबो गोनां जादों। दासिम गासै 3 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय आरो 100नि गोबां सुबुंफोरखौ रैखा खालामनानै रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि रामबान जिल्लायाव बांसिनै गोहोम गोग्लैदों। गिख्रंथाव दैबाना जानायजों गंब्रैजिनि बांसिन न' बाङा बुखारलांजानो गोनां जादों आरो बारहुंखा बारनायनि जाहोनावबो गोबां न' बाङानो बिरखारनो गोनां जादों। जम्मु श्रीनगर नेशनेल हाइवेआबो ब्लक जादों। हाजोनि हायाव गोग्लैफैनायनि जाहोनाव अदेबानि गिसिगानायनि जाहोनाव लामाया ब्लक जादों। दा लामाफोरखौ साफा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दं आरो खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि हाबाखौबो मावगासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनि रामबान जिल्लानि दारामकुन गामियाव बांसिन गोहोम गोग्लैदों। चेनाब दैमानि लोमसावनायावनो गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। 21 एप्रिल अदेबानि दिनै मोब्लिब बन्द थागोन। बरपेटा जिल्लानि माखासे जायगाफ्राव दिनै फुंनि समाव मोब्लिब बन्द थागोन। फुंनि 5 रिंगा 30 मिनिटनिफ्राय लानानै 9 रिंगा 30 मिनिटसिम बरपेटा जिल्लानि माखासे जायगाफ्राव मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। जेरै सेङा, माजदिया, मन्दिया, दिगरफाम, सत्रकनारा बेफोर जायगाफोराव मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। फुंनि 5 रिंगा 30 मिनिटनिफ्राय लानानै फुंनि 9 रिंगा 30 मिनिटसिम मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। मेन्टेनेन्सनि थाखाय मोब्लिबखौ बन्द खालामनाय जागोन। बरपेटा इलेक्ट्रिकेल साब डिभिजननिफ्राय बेखौ फोसावदों। गंसे मटरसाइकेल बायोब्लानो नोंथाङा टिभि मोननो हागोन। मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा गेदेर अफार लानानै फैदों। रंजालि बैसागोनि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा। नोंथाङा जुदि मटरसाइकेल नङाबा स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंसे मिक्सार ग्राइन्डार, 2 हेलमेट, 3 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो SP 160 मडेलनि मटरसाइकेल बायोब्ला 32 इन्सि गुवारनि टिभिबो मोननो हागोन। गोख्रै नोंथाङा बेफोर खाबुफोरखौ लादो, मानोना रंजालि बैसागुनि मुङाव फोसावनाय बे गेदेर अफारा गोलाव समनि थाखाय थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8486363721 नङाब्ला 7002601255 बे जानबुं नाम्बारावबो फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।